हेलो लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि सिगाङाव खेला गेलेगिरि एबा खेला नायनो मोजां मोनग्रा एबा खेलाजों सोमोन्दो गोनां मानसिफोरनि थाखाय मोजां खौरां लाबोना होफैदों। बे जाहैबाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों जे चिरां जिल्लानि सिङाव थानाय बासुगाव पिएस डिस्ट्रिक्ट चिराङा आरो पस्ट अफिस रनसायथाम, गामिया जाहैबाय गसाइगावन एबा गसाइ गामि। दा बेयाव थानाय बिथांमोननि जोंफुं क्लाब एन्ड लाइब्रेरि, दा बे क्लाबनि बानजायनायाव 5 इन्टार क्लाब फुटबल चेम्पियनशिप 2022 बेखौ खुंफुंनो थाखाय बिथांमोना लाहार फाहार खालामदों आरो बियो फैगौ 18 सेप्तेम्बरनिफ्राय बियो जागोन। 18 सेप्तेम्बरनिफ्राय जाबाय थागोन आरो टाइम टेबोला 1 PM माने 1 बाजियाव जागोन सानजौफुनि। बेनिफ्राय जायगायाबो जागोन बिथांमोननि गामिनिनो भिलेज प्लेग्राउन्ड, बेयाव नोंथांमोना नुनो मोननाय जादों। बेनिफ्राय बे खेलाया जयनिं फिसा जागोन खेलानि थाखाय 1601 आरो जयनिंखौ खालामनो हानाय जागोन नोंथांमोना जेराव नुदों 10 सेप्तेम्बरसिमानो लास्ट डेट बेखौ होनाय जादों बिथांमोनहा। अदेब्लानि दिनै 2 सेप्तेम्बर, अब्ला बारा गोबाव गैलिया नोंथांमोना नायनानै नुनो मोननाय जादों। दा बे बिथांमोननि अब्ला रिवार्ड्सफोरखौ मिथिनानै लादो, जायफोरहा जुदि गोसो गुदुं नोंथांमोना नुनो मोननाय जादों। चेम्पियनशिप हिसाबै दङ ट्रफि मोनसेजों लोगोसे 60,000, बेनिफ्राय रानार्स आपआव दङ ट्रफि मोनसेजों लोगोसे 40,000 आरो बेस्ट प्लेयारनि थाखाय दङ 5,000। दा अब्ला नोंथांमोनहा गोबाव खालामाजासे नायनानै लादो, फैदो जायफ्रा इन्टारेस्ट दङ खेला गेलेनो, बिथांमोनहा गावबागावनि क्लाबजों लोगोसे जइन जाफैदो आरो बेजों लोगोसे जायफ्रा खेला नायनो गोसो नोंथांमोना डेटखौ नेना थादो आरो नायफैदो। फार्स्ट अपेनिं सेरेमनिनिफ्राय जागायजेननानै जोबजासिम। अब्ला भेन्युआव दङमोन नोंथांमोना नुनो मोननाय जादों जेरै गसाइगाव गामिनि प्लेग्राउन्ड, बे गामिनि गेलेग्रा फोथार, बेयावनो जागोन। आरो एड्रेसखौ फिन खेबसे नोंथांमोननो खिन्थानानै होनि, बे जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय गसाइ गामि, PS बासुगाव आरो पस्ट अफिस रनसायथाम, पिन 783372। नोंथांमोना बे एड्रेसाव फैबानो मिथिनो मोननाय जागोन। गासै रायजो राजाफोरखौ आसा खालामो नायफैगोन आरो नोंथांमोना सापर्ट खालामफैगोन आरो खेला गेलेगिरि एबा खेलाजों सोमोन्दो खालामनायफ्रा गेलेफैगोन। दा बियो बोसोरफ्रोमबो होबोगासिनो दङ, रानिं सोलिगासिनो। नेक्स्ट इयार एबा उननि समावबो नोंथांमोनहा जुदि होयोबा खौरां मोनगोन। दा बेखिनिमोन, एसेनोसै। जुदि कन्टेक्ट खालामबा नोंथांमोना गोसोआव लानो दंबा एबा कन्टेक्ट माबाफोर सोंनो गोनां दंबा बेयाव नोंथांमोना कन्टेक्ट नाम्बार दंखायो, बेयाव खालामनो हानाय जागोन। स्क्रिनाव नोंथांमोना नुगासिनो। एसेनोसै, शेयार खालामना गुबुनफोरा जाहाथे मिथिनो हायो। गोजोन्थों।